ना दिनै जोङो आं बे साननैसोआव गासै जि गोदान लामाफोरनि सेंसन जानानै वार्क अर्डार जाबाय बेफोरनि खामानिखौ जागायजेनदों खारन अखानि बोथोर फैसिगोन मैयाबो खालामदों आरो दिनैबो खालामदों दिनै आङो मोननै बागाननि लामा मोनसेया जाहैबाय अम्बिका मोनसेया जाहैबाय कृष्णा सिसुबानि बे मोननै बागाननि लामा 1 कोटी रांनि बेखौ जागायफैदों आरो बेनि अनगायै बे जायगानि गोबांथार गासै मानसिफोरनि जेंनाफोर दं बेफोरखौबो रायलायदों आरो जोंहा जायफ्रा माने लोमजानाय साजानाय जानानै दंमोन बिथांमोना एप्लिकेसन होदोंमोन बेखौ चिफ मिनिस्टारनि आरोग्य निधि बेनिफ्राय फैसा जों लाबोनानै होफैनाय जादों आरो बेवहाय माखासे सुबुंफोर दंमोन बिसोरनिखौ जों बेवहायनो रानबाय आरो बेबायदि जों फ्राय 850सो सुबुंनि जोङो मोनबोदों आरो गासै फ्राय 27 लाखनिबो बांसिनफोरा बेखौ जोङो दा रानथिंगासिनो दं बे बायदिसिना स्किम मावनायनि गेजेरजोंनो बिसोर जाहाथे सुबिदा जायो बिनि थाखाय आरो होसो होसो थांनाङा बेखायनो सेक्टरखौ लाफानानै बेफोर जायगायाव जोङो रानखानाय जादों बैसागो बोथोरा जितु गाबोन समनि रायजो राजानिसिम ना बयबो रंजानांगौ बाजानांगौ आरो जोंनि जितु हारिमु बियो बैसागु हारिमु बेखौ जोंनि नेमखान्थि बायदियै जों बयबो फालिनांगौ बयबो मोसौ थुखैनांगौ जायहा मोसौ गैया मालायनि मोसौखौ लाबोनानैबाबो थुखैनांगौ फुजा होनांगौ मोसौखौ धन्यबाद होनांगौ फैसा गोनांफ्रा मोसौ बायनांगौ आरो मोसौ बायनानै मोसौखौ थुखैनांगौ आरो थुखैखांनानै सोरबा गैयै मानसिफोरनो बे मोसौखौ दान होनांगौ आरो खारन बैसागुआव मोसौ थुखैनाया जाहैबाय मोसौआ जोंखौ हाल बोनानै गाइखेर होनानै गोबोरखि खिनानै हासार खालामनानै जोंनि जिउ खुंनायाव गासिबावबो मदद खालामो मोसौ नङामोनब्ला जोङो हयथ' दिनैसिम थावरिनानै फैनो हानाय नङामोन ओंखायनो बोसोरनि जोबथारनाय सान चैत्र मासनि जोबथा दिनाव मोसौखौ बे गासैबो जोंनि जिउआव जोंखौ माने सहाय खालामनायनि थाखाय जोङो बेखौ जोथोन लायो थुखैयो देलायहोयो आरो बेखौ जोङो खुलुमो आरो बिनिफ्राय इसोरनावबो जों बोर बियो जाहाथे मोसौनि जोंहा आंखाल जाया आरो गोबां मोसौ बिदिनो जोंनो हरबाय थायो आरो बोसोरफ्रोमबो जाहाथे बेबायदिनो जोङो मावै दाङै मोनजायो बिनि थाखाय इसोरनावबो बोर बियो उनाव जोङो धोरोमारि खान्थि हिसाबै बर'फ्रा जिहेतु बाथौआनो गुदिमोन बाथौखौ जों सिबियो आलारि बाथि सावो ओमफ्राय दिन जों गिदिरफोरखौ मान होयो गावनिफ्राय देरसिनखौ गिदिरफ्रा उन्दैखौ बोर सारस्रियो बेफोरखौ जों दा खालामनांगौ बयबो बेनि उनाव जों बयबो रंजायै बाजायै जोङो मोसायो मागियो न' थांनानै जि हरो दावदै हरो माइरं हरो फैसा हरो बेखौ लानानै फैयो माफा मानै दाउ सोरनावबा हमना लाबोबाबो दाय गैया माने बेखौ रायोल' खिन्थु बे गासै मोननायखौनो आरो गासै गामिनि मानसिया ज' जानानै संनानै खाजि जायो माने आजिखालि खाना जायो होनो खिन्थु गोदो खाजि जायो आरो खाजि जालायनायाव जाय न'निफ्राय दाउ हमना लाबोदोंमोन बेबो रायै रायै जाफाबाय थायो माने खाजिखौ गतिके बिराद उदारजों जोङो बे फोरबोखौ फालियो जेराव रावनिबो सायाव बोराबनाय गैया रावनिबो सायाव जोंहा हिंसा हिंसि गैया अनलायनायनि गेजेरजों आरो बिदिनो जाहाथे जों मोनजाबाय थायो जोंनि इसोरनाव आरज गाबो आरो बे गोदान बोसोरा जाहाथे गसाइगावनि बे हाब्रुबिल कमिउनिटि हलावहाय जा जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय बे जथुमाखौ लिंनाय जादोंमोन आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हान्जानि आफादगिरि हिसाबै बेवहाय गोबां गुबुन गुबुन हारि रावारि आरो धोरोमारि रायजो राजाफ्रा फैदों दिनै बेवहाय हाबफैदोंबो जोंनि पार्टियावहाय लोगोसे जितु डिस्ट्रिक्ट कमिटि बेखौबो मोजाङै दाफुंनाय जाबाय आं आसा खालामो बिथांमोननि गेजेरजों जोङो बे जिल्लायावहाय आरो रायजो राजानि खाथियाव बांसिनै थांनो हागोन बेयावहाय कंग्रेसाव थानाय मानसि दङ कंग्रेसनिफ्रायबो फैदों आरो UPPLनि खामानि मावनायबो फैदों लोगोसे तृणमूल कंग्रेसनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन बेबादि संगठनफ्राव ओरैनो मावनाय गावबागाव समाजारि संगठनफ्राव मावनाय सुबुंफ्राबो दिनै बेवहाय हाबफैदों जों बेखौ बुंबोगासिनो जे जोंनि बे हालामा जाबाय बर'फोरनि गोबाव समनि गुबुन गुबुन गौथुम आरो गुबुन गुबुन हान्जाफोरनि नांसोमनाय बावसोमनायनि फिथाइ हिसाबै जों दिनै BSc BTC आरो BTR मोनफैबाय आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जाबाय जे जुदिव बर'फ्रा हाजोआरि ओनसोलाव थाग्रा ट्राइबेल नङा थेवब्लाबो 6 स्केड्युलखौ हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होआब्लाबो दिनै
संबिजितखौनो आमेन्डमेन्ट खालामनानै बर'फोरनि गुबुन गुबुन समाव गोख्रोङै सोमावसारबाय थानायाव खर' गंग्लायनानै भारत सरकारा बे जिथु हिल्स ट्राइबनि थाखाय होनायनि लिरनानै थानाय संबिधानाव दोनजानाय जिथु 6 शिड्युल बेखौनो सोलाय सोल' खालामलायनानै आमेन्डमेन्ट खालामलायनानै बर'फोरनो गिबि खेबनि थाखाय हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होदोंमोन आरो बिनि जिथु गोहो जिथु क्षमता जिथु केरेक्टारिस्टिक बेयो जोबोद गोजौ बेखौ माखासेया इभेन मिनि स्टेट होनो सोरबा सोरबाया मिनि कान्ट्रि होननानैबो बुङो बिनि जिथु पावार एन्ड फांसन जिखिनि मावना लानो हानायनि बेबस्था आरो बे जाबाय गावखौ खुंनो हानायनि मोन्थाय गाव खुंथाय बेबस्था सेल्फ रुल एबा सेल्फ गभर्नेन्सनि मोनसे सिस्टेम बेयावहाय दिनै आन्दलनकारिफ्रा बा जाय हारिनो होदों बे हारिया गावनि बे होखानाय हानि सिङाव माबायदिहाय थागोन माबायदि जौगानाय खामानि मावगोन माबे बिफानाव माबायदि खामानि मावगोन बेखौ गावनो थांखि लानानै मावनो मोनो बेनो जाबाय 6 शिड्युलनि केरेक्टारिस्टिक खिन्थु जों दिनै सिगाङाव जोङो नुबोदोंमोन एसे थिगैनो सोलिनाय खिन्थु दा जों नुबाय स्पेसियेलि माने बिटिआर एकर्डनि उनाव बेनि केरेक्टारिस्टिकखौ लासै गैया खालामनो नाजादों आरो बेखौ जोंनि सासनाव थानाय मानसिफ्रा हमथानानै लाखिनो हानायाव फेलें जादों बेनिखायनो दिनै होखानाय बिफान थांफिनदों दिनै जोंहा संबिजिताव लिरनाय दंथारो बिटिसिआवहाय चिफ डेपुटि चिफ आरो स्पिकार डेपुटि स्पिकारा केबिनेट मर्यादा मोननांगौ आरो इएमफ्रा स्टेट मिनिस्टार्सनि मर्यादा मोननांगौ आरो एमसिएलएफ्रा एमएलएनि मर्यादा मोननांगौ बियो लिरनानै थाखानाय बिटिसिनि जि दफा बियो कनस्टिटिउसनाव थाखानाय थेवब्लाबो दिनै बिटिआरआथ' ओरैनो नामावसो फैदों नेमासो बे जादों नेम एन्ड स्टाइल खिन्थु सासनाथ' गभर्नमेन्टआथ' बिटिसिआनो दङ बे थाखानायखौबो जों दिनै बाहायनो हायासै मानि थाखाय बेफोरखौ जोङो गसंथानानै जोंहा जि लिरनानै दोनखानाय दङ खारन चिफ मिनिस्टाराबो बुंखादों सोरखारा बिटिसिआनो संबिजितावबो बिटिसि हिसाबैनो बियो मोनसे दफा हिसाबै सोनानै दोनजानाय दङ थ' बियो माब्रै कार्टेल जाखो दिनै डिसि एसपिआ माब्रै जोंनि बिगोमा जानो हाखो दिनै जोंनि माखासे बिफानफ्रा बोरै थांफिननो गोनां जाखो बा लांफिनजानो गोनां जाखो दिनै 6 शिड्युलनि केरेक्टारिस्टिकखौ दाननानैहाय बा नेवसिनानै कन्टिगुवास एरिया नङालासिनो दिनै गुबुनाव जायगा बारायदों जों लुबैयो बर' गामिफ्रा इनक्लुड जाथों हाबथों जों बेखौ अरायबो लुबैयो जेसेबां जायगा बारायो मोजां खिन्थु केरेक्टारिस्टिकखौ लाखिनो नांगोन आरो जुदि दिनै लासै जुदि सेटेलाइट काउन्सिल बादि जालांनो हमोब्ला आरो बेखौ नाजाखागोन खारन जथेस्थ' पावारफुल 6 शिड्युला बेवहाय मानो जोंखौ मोनजानो लुबैनो एसेबां पावारखौ मोनजानायखौथ' लुबैनाय नङा सानफ्रोमबो बेबादिनो नोजोर होखाबाय थायो बेवहाय बेखौ कार्टेल खालामनो नाजाबाय थादों खिन्थु जोंनि खुंथायाव थानायफ्रा बेफोरखौ गावनि गोहोजों स्टेन्ड होनानै जोंनि जि थाखानाय बेफोरखौ हमथानो हानांगौमोन दा हमथानो हानायाबो प्रब्लेम जादों खारन माइनरिटि गभर्नमेन्ट जादों दिनै हान्जानि सोद्रोमाफ्रा बारा जाबाय जोंना खम जाबाय जायनि थाखाय दिनै गोसोबादि दाबि खालामनो हाया गोसोबादि बिख'नो हाया गोसोबादि मावनो हाया बेवहाय जों सानदों जे जोंनि इयुन जोलैनो जोंनि जि थाखानाय गोहोफोर बेखौ गाबथानानै जोङो होलाङाब्ला दोनलाङाब्ला अब्ला जों दायनिगिरि जागोन बेवहाय जोङो मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जों बेखौ आवगायदों लोगोसे जि सान्थि जाय सान्थिखौ खालि खुगाजोंल' आं लाबोदों जों लाबोदों जोंनि सोरखारा लाबोदों बिदि होनबाय थादों बेखौ थारैनो जोंनि रायजो राजाफ्रा फिल खालामदोंना खालामाखै दिनै जायफ्रा बर'नि गोलाव संग्रामाव दुखु खस्थ' सहायनांबाय जायफ्रा बावसोमबाय मावसोमबाय नागारसारबाय जायफ्रा दिनैबो गोथां मुंख्लं हिसाबै जेलाव दङ जायफ्रा बे गोलाव संग्रामावहाय जिनाहारि जाबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय जायफ्रा आथिं आखाइ बुख्रुब जाबाय जायफ्रा पुलिस आर्मिजों इनाय अनागारै खस्थ' खुफुं होजाबाय बिसोर गासैखौबो मान होनानै थारैनो गुबै सान्थिखौ लाबोनायनि थाखाय जों बिबान लादों खारन बे दिनै जोङो सिंहाय मानसिफ्रा जि असान्थि मोननाय बाथ्राखौ बुंदों बे जुदि गोबाव थाङोब्ला हयथ' खै बोसोरसोनि उनाव आरो माबा मोनसे जाफिननो हागौ बर'नि गेजेराव जों बेखौहाय होननानै बुंनो हाया बेनिखायनो जों बेफोरखौ लुबैया जाहाथे अराय समनि थाखाय जोंनि गेजेराव जि हा मोन्दों जि जायगा मोन्दों बेखौ गाबथानानै बे बिथावनो सोनारनानै जोंनि हांमा हांसानि आलादा रायजोखौबो जाहाथे मोनसे समाव मोनहैनो हायो बेखौनो जोङो जोंनि APBनि नोजोरावहाय जोङो जेब्लाबो लाखिनानै आवगायदों बेलाय बोरै सोरनिबा भिक्टिम जानो हानो बेखौ जायफ्रा बुंदों बिसोरनियावसो सोंनांगोन मानो बुंदों बिसोरहा मा साननानै बुंदों हाग्रामानि पार्टिया BPF
दिनै आं बेयाव फैगोनखाय आं बे पार्टिखौ नागारनानै फैनानैसो आं बे पार्टियाव फैदों बे रावनिबो बिटिम नङा सोरबा दाना होनायबो नङा जोंनि साननाया